खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिपिएफ दोलोनि सरकारा थारैनो बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना हाग्रामा महिलारि बिथाङा आद्रा थाबावनाय जोबथेसालियाव थानांनाय गासै बारग' एनडिबिफोरखौ उदां खालाममारनो हागोन ना बे बिथिंखौ नोजोर बोनानै दासान्दि समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों सावरायजानायखौ नुनो मोनगासिनो थादों जेराव एरैबायदि बाथ्रा फोरमायथिदों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टिया जेराव गोहोआव फैनायनि उनाव रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ बेखौ लानानैनो सावरायजानायखौ नुनो मोनदों बेखौ लानानैनो आसा खालामदों हाग्रामा महिलारिया जाहाथे जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव हानायमानि खामानि मावगोन आरो गासै बारग' एनडिबिफोरा जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा जोबथेसालियाव थानांनाय गोबां बारग' एनडिबिफोर जाय एनआईए केस नांनानै थानायनिफ्राय उदां जानो हाबाय आरो नखर आरो समाजाव गोरोबलायनानै थाफैनो खाबु मोनदों नाथाय बेनि अनगायैबो सिबिआई केसजों एक्टिभ जानानै थानांनाय गेदेमा रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं बेनिखायनो जाहाथे बिथांमोनखौ उदां खालामनायाव बिटिसिनि गोदान खुंथाय सरकारा उदां खालामनायाव जाहाथे हानायमानि मदद खालामो बेराफारसेथिं एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ माखासे गोनां बाथ्राफोरखौ थांनाय माखासे सान सिगां मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथाङा एरैबायदि बुंदोंमोन दि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसिनि रायजो राजाफोरा मोनसे गोदान सरकार मोननो थांगासिनो दं 2020 मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय गासैबो खामानिफोर मावफुंजायैखौ आरो रन्जन दैमारिजों लोगोसे सा6 एनडिबिनि सोद्रोमाफोरा जाहाथे उदां अख्राङाव फैनो हायो बेफोर आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव थानानै खामानि मावगोन बेखौ एबसुनिफ्राय खावलायनाय थाबाय होनना बाथ्रा बुंदोंमोन दिपेन बर' बिथाङा बेनि अनगायैबो फैगौ अक्ट'बर दानाव एबसुनि जानो गोनां धरना हाबाफारिखौ नोजोर लाखिनानै दिपेन बर' बिथाङा एरैबायदि बाथ्रा बुंबावदों दि 125टी एमेन्डमेन्ट बिलखौ लाबोनाया बिसायख'थि जोबनाय बिसायख'थि बारलांनाय बेनि रिजाल्ट फैनायजों जेबो सोमोन्दो गैया 125टी एमेन्डमेन्ट बिलखौ खालामनांगौनि जि सोमावसारनाय बियो बिटिसि बा बिटिआर गोरोबथानि हेंथायै नङा जोंनि सोमावसारनाया भारत सरकारनि खाथियावसो जागोन बियो हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकार सालायनायजों जेबो सोमोन्दो गैया बे बाथ्राखौ फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा नैथि खौराङाव दङ गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलनि मावखुलियाव मैया गोदानै देरहासार जानो हानाय गासै 4 एमसिएलएफोरखौ बरायदों बावैसो सान सिगां जोबनानै थांनाय बिटिसि बिसायख'थियाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गासै 5 बियाबनि गेजेराव बिपिएफ दोलनि बिजाथिफ्रा 4 बियाबावबो देरहासार जानो हादोंमोन बे 4 बिजाथिफोरखौ मैया गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलनि मावखुलियाव बरायनाय हाबाफारि खुंफुंदों बे बरायनाय हाबाफारियाव बिपिएफ दोलनि अनगायैबो गुबुन गुबुन आफादफोर सानसुमै धोरोमारि आफाद फरायसा आफादनिफ्रायबो बरायनाय जायो मख'नो गोनांदि बे बरायनाय हाबाफारियाव जमदुवार बियाबनिफ्राय उइलियाम नार्जारी सराइबिल बियाबनिफ्राय मृत्युंजय नार्जारी कसुगाव बियाबनिफ्राय रबिराम नार्जारी आरो गुमा बियाबनिफ्राय एन्टास आली बिथांमोनखौ बरायनाय जायो थामथि खौराङाव दङ मुंदांखा देंखोगिरि जुबिननि थैनायनि उनाव जुबिननि मेथाइ मायाबिनिया स्पटिफाइजों लोगोसे गुबुन गुबुन अनलाइन प्लेटफर्मफोराव गोमादों माखासे गेजेरनि सुबुंफोरा बे मेथाइनि कपिराइटखौ गावनो लादोंमोन जुबिननि थैनायखौ लानानै गासै आसामाव दुखुनि दोहौजों मोगा-मोगि जानांदोंमोन बेबादि खामानिया दान्थे बिदान्थे सोमजिहोदोंमोन थेवब्लाबो जुबिननि थाखाय न्यायनि दाबिखौ गोख्रों खालामनो थाखाय बे आयदानि सायाव सावरायनाया एसेबो खमायाखैमोन नाथाय माखासे सुबुंफोरनि नाजानायनि थाखाय जुबिननि मायाबिनिया दायो बिचौलियाफोरनि आखाइनिफ्राय उदां जादों सिमन्त शेखरनि नाजानायाव बिचौलियाफोरनि आखायाव थानाय मायाबिनिखौ मोनफिनदों आरो बेनि कपिराइटखौ थार सुबुंनो होफिननायनि अनगायैबो बेनि रियेलिटिनि मोनसे बाहागोखौ गरिमा सैखिया गारनो होनाय जागोन होननानैबो फोसावनाय जादों मैया ससियेल मिडियानि गेजेरजों भास्कर पापकुन गगैआ बे बाथ्राखौ मख'दों हाग्रामा महिलारिखौ बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफ्रा बरायहैदों
बाथि बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ बिकेडब्लिउएसनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, माखासे माहारियारि आफाद आरो ब्रह्म धोरोम, बाथौ धोरोम, हारिमु आफाद, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद, बिटिसि बायजोनि एनडिबि सारेन्डारनि माखासे बिबानगिरि बिथांमोना लोगो हमहैनानै बरायनानै लादों हाग्रामा महिलारिखौ। बर्मानि समय कमिउनिकेशन गलायाव दुर्गा फुजा आरो देवालीनि दान मोनसे अफार सोलिगासिनो दं। बाक्सा जिल्लानि बर्मा फ्लाइअभार एबा मुसलपुर आरो बर्मा फोनांजाब लामानि सेराव पुलिस थानानि साखाथियाव मबाइल टिभि, वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, इनभार्टार, ई-रिक्शा बेटारि, लेपटप, वाच आरो गोबां इलेक्ट्रनिक आइटेम्सफोरखौ समय कमिउनिकेशन गलायाव दुर्गा फुजा आरो दिवालीनि दान मोनसे अफार सोलिगासिनो थानायाव मोननो हागोन। समय कमिउनिकेशन गलायाव दुर्गा फुजा एबा दिवालीनि अफारा फैगौ 31 अक्ट'बरसिम सोलिबाय थागोन। सोरबा मुलाम्फागिरि क्रेडिट कार्डजों नङाब्ला इउपिआइजों बायनानै लांफैब्लाबो गोबां डिसकाउन्टनि गेजेरजों टिभि, वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, इनभार्टार, ई-रिक्शा बेटारि, होम एप्लायेन्सेस, लेपटप, वाचेस बायदिफोरखौ बायनानै लांनो हागोन। गुवारै मिथिनानै लानो थाखाय 9859937053 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनानै लानो हागोन आरो बर्मानि समय कमिउनिकेशन गलादारनि बागै आबुङै मिथिना लानो हागोन। आसाम प्रदेश कंग्रेस आफादनि गोख्रों लाइमोन दालाइ आफाद आरो आसाम प्रदेश लाइमोन कंग्रेसनि कमिटिया दाफुंजाबाय। प्रदेश लाइमोन कंग्रेसनि खान्थि बादियै आफादारि बिसायख'थिनि फिथाइ महरै हादोरसानि गासै बिधानसभा बियाबनि सिङाव गासै ब्लक लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि, मावफुं आफादगिरि आरो खुंथायारि गाहाय नेहाथारिफोरखौ थिसननायनि राहा लाबाय, जायखौ 1 अक्ट'बर खालि एबा थांनाय सानखालिनिफ्राय लाइमोन कंग्रेसनि हादोरसा कमिटिया जोबदोंमोन। प्रदेश लाइमोन कंग्रेसनि आफादारि गाहाय नेहाथारि डक्टर नील कुमार बुया बिथाङा मंगलबार खालि मोनसे बिथोन फोसावनानै ब्लक इउथ कंग्रेस इउनिटनि गासै गोदानै सायख'जानाय बिबानगिरिफोरखौ गासै जिल्ला लाइमोन कंग्रेस कमिटिफोरनि सिङाव थिसनो। लखिमपुर जिल्ला लाइमोन कंग्रेस आरो डाकुकाना बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय डाकुकाना आरो दिलापारा ब्लकनि गोदानै सायख'जानाय आफादारि, मावफुं आफादगिरि, खुंथायारि गाहाय नेहाथारिफोरखौबो थिसननाय जादोंमोन। बकाकाटआव जायगानि सुबुंफोरा साथाम सेंग्राफोरखौ फेग्रा मुवा लोंबाय थानाय समावनो हमदों। बकाकाटनि 3थि इस्ट डि गामिनि वार्ड नाम्बार 10 आव लाइमोनफोरखौ लांदां जायगायावनो फेग्रा मुवा लोंबाय थानाय समाव हमनाय जादोंमोन। साथाम लाइमोनफोरखौ बकाकटनि दना पुकन, बाबु सिं आरो दीपज्योति दल होनना सिनायथि मोननाय जादों। साथाम सेंग्राफोरनिफ्राय गंसे सिरिन्ज आरो ड्राग्सजों बुंफबनाय प्लेट बोखांनो हादों। उनाव जायगानि सुबुंफ्रा हमजानाय सेंग्राफोरखौ बकाकटनि पुलिसनि आखायाव गथायो आरो जायगानि सुबुंफ्रा होनाय खौरांनि बायदिब्ला सेंग्राफोरा गोबाव समनिफ्रायनो ड्राग्सजों लोब्बा दंमोन होनना मिथिहोदों। माखासे सम सिगां मिरु सोरखारनि बायजोआरि बिफाननि मन्थ्रि पवित्रा मार्गेरिटाया रासियानि राजथावनि मस्क'आव बेस्ट अफ इन्डिया इन्डियान एपेरेल एन्ड टेक्सटाइल फेयारखौ बेखेवदोंमोन। बे हाबाफारियाव भारतनि 100निबो बांसिन दावगाफुनाय सि-जोम दारिमिन दिहुनगिरिफोरा रासियानि 10,000निबो बांसिन सि-जोम फालांगिरिफोरनो गावसोरनि दिहुनजानाय बेसादफोरखौ दिन्थिदों आरो गुबुन गुबुन फालांगियारि गोरोबथायावबो सागान होनाय जादों। मख'नो गोनांदि बे फालांगि मेलायाव पवित्रा मार्गेरिटाया रासिया आरो भारतनि फालांगियारि आफादफोरजों लोगो हमनानै सि-जोम दारिमिन आरो गावजों गाव फालांगियारि सोमोन्दोनि सायाव सावरायगोन। बड'फानि मुसुखाखौ देख्लाबनाया गासै बर' माहारिखौनो देख्लाबनाय आरो लाजि फोनांनाय। दायनिगिरिया थाबैनो गोख्रों साजा मोनथारनांगोन, बे बाथ्राखौ बुंदों खोरोमदाव औवारी बिथाङा। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुरनि गोजोनपुरि पार्कआव गायसननानै दोनजानाय बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा देख्लाब देख्लिब खालामनानै गालांनायनि बेरेखायै सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय जालाङो। हाबाफारिनि गेजेरजों बेबादि अगेन हाबा मावग्रा सुबुंफोरखौ पुलिस बिफाना थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौनि दाबि दैखांनाय जायो। बड'फानि मुसुखाखौ देख्लाबनाया जों गासै बर' माहारिखौनो देख्लाबनाय आरो लाजि फोनांनाय जादों। बेनिखायनो इयुननि समाव बेफोरबादि हाबा मावनायनिफ्राय जानगाराव थानांगौनि थाखाय गोख्रोङै बिथोन हरनाय जादों। हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बेखेवनानै होदोंमोन। बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा।
हाबाफारियावनो मिरु एबसुनि मानगोनां लोगो आफादगिरि उमेश दैमारि, नेहाथारि बिरखां नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि नितु बर', बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म, बिथांमोनजों लोगोसे जिल्ला एबसु आरो दख्रा एबसुनि मावथि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। जुबिन गार्गनि हरखाबै थैनायनि उनाव बे जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरि श्याम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ मैया हमनो हाबाय। बेनि उनाव गोबां ससियेल मिडियायाव गाव गावनि बिबुंथिफोरखौ फोरमायथिनायखौ नुनो मोन्दों। बे सोमोनांथाव हमजानायनि दान्दिसेनि उनावनो मन्त्रि पीयूष हाजरिकायाबो गावनि ससियेल मिडियायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बाख्नायदों। गावनि फेसबुक पेजआव बिथाङा ओरैबायदि लिरदों दि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि देंखोगिरि जुबिननि हरखाब रुंसारि जाखांनायनि उनाव न्याय मोननो थाखाय एबा न्याय होनो थाखाय आबुङै समायखिरा लाबाय आरो बे लामाजों दावगालांगासिनो दं। जुबिननि गोथै सहखौ आसामाव लाबोफिननायसिम मोनसे उचित, मानगोनां आरो गोजोनै जोबथा बिदाय होनायसिम दायनिगिरिफोरखौ हमनो थाखाय गोख्रों राहा लानाय आरो जुबिननि मुंखौ गावनि थांखिनि थाखाय गाज्रि बाहायनो नाजानायफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायसिम मानगोनां गिबि मन्त्रिया मावनाय मोनफ्रोमबो खामानिया मोनसे थिरांथायारि बिफाव लादों। मानगोनां गिबि मन्त्रिया जुबिन गार्गनि अमर, जोबनो गैयै बिहोमाखौ संरैखा खालामनानै लाखिनाय आरो रैखाथि होनायखौ थि खालामदों आरो फैबाय थानाय सानफोराव गासैबो गोनां राहा लानाय जागोन। बेबादि फोसावदों पीयूष हाजरिकाया। बेराफारसेथिं CJM बिजिरसालिया सानैखौबो 14 साननि थाखाय पुलिसनि जिम्मायाव दैथायहरनाय जादों। श्याम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ बुलेट प्रुफ गारिजों CIT मावख'सिम लांनाय जादों। फारसेथिं जुबिन गार्गनि बिसि गरिमा शइकिया गार्गआ सिद्धार्थ आरो श्याम कानुखौ हमनायनि उनाव गोजोननाय फोरमायदों। बिथाङा बुंदों दि श्याम कानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ खानाया जोबोद मोजांनि बाथ्रा। जोंहा सोरखार आरो न्याय खान्थिनि सायाव आबुङै फोथायनाय दं। नाथाय बै सानखालि मा जादोंमोन बेनि सैथोखौ बिसोर फोरमायनांगोन। जों बयबो गोबाव समनिफ्रायनो मिथिनो लुबैगासिनो दं। जुबिन गार्ग बायदि सुबुंनि सायाव मानो बेफोरबायदि जाथाया जानो मोनखो? बेनि फिननायखौ जोंनो नांगौ आरो मख'नो गोनां बाथ्रा दि मैया जरहाटआव जानाय गिबि दुखु मोननाय हाबाफारियाव गरिमा गार्गआ बेफोर बाथ्राखौ फोरमायथिदोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।